मा नागिरदों नानि मा नागिरदों नानि गोखा गोखै नागिरदों ना। हाय लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट मोनदों। दा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलखौ नोंथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामो, बिनि थाखाय आं नोंथांमोन बयनावबो गुरै आरज गाबनाय थाबाय। बिदिब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो, बिनिफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै हो, अब्लाना नोंथांमोननि गेजेराव आंनि भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि नटिफिकेसनाव सौहैगोन। जों नै बिसरबारियाव दंफैयो, बिसरबारियाव बिसर खादों नै। बिनिफ्राय जों बोथिसे जागोन, बिनिफ्राय एसे हासार सारगोन, एसे सारगोन जों, नायनि माबायदि जायो। मा नागिरदों नानि गोखा गोखै नागिरदों ना। जों बेसर खाफैदों, जों बेसर गोरलै खादों। बै मोनसेया गोजौ गोजौ, ओमफ्राय नैबे दब्लायसेया गोरलै हो। ओंखायनो जों दा बेखौ खादों। जों बेसर मोनजायैया गोबावसैमोन ना, लाइ जानाय, बिनिफ्राय मुला बेफोरखौल' जाबाय थानाय जादोंना दासान्दि। ओंखायनो जों दिनैहाय बेसर खादों। थारमाने देग्लाय बेसर मैद्रु जानो होननानै फोनाय जायाखैमोन। जास्ट लाइ आरो बिनिफ्राय मुला बेखौल' मोनजाबाय थानाय जादों। दा ओंखायनो जों नैबेहाय दखरसे हा दंमोन ना, नैबे टावार लाइननि साखाथियावनो। दा बेवहाय जोङो एसे बेसर फोदों। बेनिफ्राय जों बेहाय बोथिसे जानो होननानै खादों जों। दा बिदिब्ला नायनोसै गोथाव जायोना जाया। एसे हासार सारनांगौ जानानै फैबाय, मानोना हायाबो रानदोंना, आरो बिनिफ्राय माखासे हाग्रा दंमोन। बे हाग्रा थानायनि थाखायनो हाया मोजाङै गोजोआखै, बेनिफ्रायनो मानि एसे रानलांनाय जादों आरो। गोरलैयावथ' बिराद मोजां रज'दोंमोन, खिन्थु एसे रानलां जादों। बेनिखायनो हासार होनाय जाबाय। नोरैजाय एसे गेसेंसिन थादों, खिन्थु हावरिजाय एसे गोथांसिन रोजोब नुहैदों। माने बिथिंजाय आराम रोजोबैनो दङ, हाया बिथिंजाय साबसिन जादों। नोरैजाय हाग्रा दंमोन, बे हाग्रा थानायनि थाखायनो माने रानबायना दा हाया मोजाङै गिसि जायासै, मोजाङै सिदोमा जायासै। बेनि थाखायनो हाया रानखावनायखाय रानफिनजोबदों ओरैजाय माखासे, माने गेसें जाबाय आरो थेवबो रानथाराखै, दङ बिफाङा दाबो दङ। दा ओंखायनो एसे जानायनि हिसाबै माने हासार सारना होबाय आरो। एसे राखांनायनि होदों, हासार सारबाय एसे। बरिया। बेनिफ्राय दाखालि हासार सारदोंमोन ना, बे हासार सारनायनिफ्राय दिनै 22 ना 25 देस जाबाय। दा बेखिनियाव बेबायदि बिबार बारबाथ' समायना नुयो, बयबो मिथिखागौ नोंथांमोनहा बयबो। मानोना बेसर बिबार बारनायखौ नुयोब्ला, बेसर थिलि नुयोब्ला, बेसरनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बहननो साफ्रोमबो सुबुङानो बावा। नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय, आरो आसा खालामो नोंथांमोनहा बेबायदिनो नायलांबाय थागोन। आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला जाहाथे अननानै साबस्क्राइब खालामो, नोंथांमोन बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय।
दा बिदिब्ला भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन बयखौबो फिन लोगो मोनफिनबावगोन आसाजों भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय